हेल' लोगोफोर सिगां सिन्थारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ बे समाव हाजासे हामबाय होनबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसुनि मुङै आंनि बे मोजां गाज्रि इउटिउब चेनेलाव गिबियावनो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ आङो लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनावबो माखासे मिथियै आरो नुयै जिनिसखौ नुनो मोनगोन मिथिनो मोनगोन होननानै आङो बयनिसिमबो मिजिंथिहरबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन खुब दुखुनांथाव बिराद गोसोआव नांथावथाव बे भिडिअ क्लिप्सखौ दिनै आङो नोंथांमोननिसिम लाबोदों। जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियानि दुवारै सोरबा नुबायबो जानो हागौ। अब्लाबो आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो बे भिडिअखौ दिनै लानानै फैदों। बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर छत्तीसगढ़आव इसोरनि हाबा मावग्राफ्रा नासयजादों आरोखि ना, टर्चार खालामजादों, लाजि फोनांजादों। दिनै बे भिडिअ खालामनायखौनो दिनै भाइराल दिनै जागासिनो दङ। आंबो मैयासो मोन्दों बे भिडिअखौ, थांनाय मोनायावसो मोन्दों आङो। अब्ला बे भिडिअखौनो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो आङो बिराद गोसो जादों। बिसोरो माखासे मानसिफोर दंमोन, एटलिस्ट बिदिनो 7-6 जनसो बेफोरबायदि मानसि दंमोन जानांगौ। महिलाफोरबो दंमोन, हिन्जावफोरबो आरो हौवाफोरबो। आरो बिसोरो इसोरनि खामानिनि थाखाय बिसोरो बाहेरायाव ओंखारबोदोंमोन बा इसोरनि गाहाम बाथ्रा खोन्थादोंमोन बिसोरो जानांगौ। बेयावनो बे जायगानि मानसिफ्रा बिसोरखौ हमनानै दोननाय बायदि खालामनानै पुलिस लिंहरनानै बिसोरखौ नासयबाय आरोखि। आरो बे इसोरनि हाबा मावग्राफोरनि गेजेराव सासे पास्टर दंमोन आरो बे पास्टरखौहाय सासे हिन्जावा सोबादों। जेब्लानाखि सोबायो होमब्ला आरोबाव फारसेखौबो बे पास्टरा गथायनानै होबावदोंमोन आरो बे हिन्जावा आरो गोदोनायावहाय सेरबावदों बे पास्टरखौ। खुब दुखुनि बाथ्रा, लाजिनांथाव बाथ्रा बेखौ आं मोन्दों आरोखि। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोनदांगोन, सोलोंगोन होननानै बेखौ आं सानदों। बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो मोनसे मेसेज नोंसिनिसिम बेखौनो लाबोनो सानदों जे जोंनि भारतनि संबिधानाव, जे जोंनि भारतनि कनस्टिटिउसनाव जोंहा लिरजाखानाय दंखायो, भारतनि जेसेबांनाखि नागरिकफोर दं, जेसेबांनाखि भारतनि मानसिफोर दं, जोंहा धोरोमावहाय उदांस्रि, मोनफ्रोमबो धोरोमानो दिनै भारताव उदांस्रि दङ। आरो बेल' नङा जे आर्टिकेल 25, 23, 24, 25 गासै फरायोब्ला जोङो मोननो हायो भारतनि संबिधानावहाय जे खुनु धोरोमाव फाराग गैया, नेवसिलायनो मोना आरो गाव जेखौ मोजां मोनो बे धोरोमखौनो लानो हागोन आरो गावनि धोरोमखौ फोसावनोबो हागोन होननानै जोंहा आर्टिकेल 23, 24, 25 बेफ्राव जोङो फरायोब्ला भारतनि संबिधानाव जोंहा बेखौ जों मोननो हायो आरो बेयाव लिरजाखानाय दंखायो। अब्लालाय मानिथो बेफोरबायदि खालामबावखो? बेखौनो खुब साननो गोनां। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनसायग्रा लोगोफोर, जोङो बैफोरबादि फोरबोनि हाबा मावग्राफोरनि थाखाय इसोरनाव जोङो आर'ज खालामनो नांगौ। इसोरनाव जोंहा बिनो नांगौ, गथायनो नांगौ, जेन' इसोरा बिसोरखौ सुख सान्ति दोनो, बिसोरनि न'खर, फेमिलि आरो बिसोरनि मिनिस्ट्रिफ्राव, बिसोरनि हाबा मावनायाव इसोरा जेन' साबसिन हामसिन बिथांमोनखौ बाहायो होननानै आरोखि ना। आरो बेल' नङा लोगोफोर, जोंनि गोबांथार भारतनि मानसिफ्रा जोंनि बे ख्रिस्टियानखौ ब्रिटिशफोरखौसो लाबोदों होननानै दिनै मिथियो बा साननानै लायो। दिनै गोबाङानो दिनै जारिमिन बा घटनाखौ दिनै मिथिया। बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो मिथिहोनो सानदों जे भारताव ब्रिटिशफ्रा फैयैनि सिगांनो खुनु जुग सिगांनो भारताव ख्रिस्टियाना दंखायोमोन। दानि जोंनि भारतनि केरेलायावहाय दिनै जारिमिना दिनै जोंनो खोन्थायो ब्रिटिशफ्रा फैदों ससेयावसो आरो बेनि सिगां बेसेबांबा जुग बेसेबांबा AD 56 AD ना बेसेबांबा सेन्सुरियावनो फैदों। आङो बे सनखौ बावबाय, बेखौ आङो हिस्ट'रियाव जारिमिनाव थाङोब्ला मोनफिनगोन बा नुफिनगोन। नोंथांमोनाबो नायनो हागोन, गुगोलफ्रावबो दिनै नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन आरोखि ख्रिस्टाना भारताव माब्ला समनिफ्राय दंफैयो बेखौ। अनसायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांगोन। बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंदों जे जोंनि ख्रिस्टियाना ब्रिटिशफोरजों लाबोजानाय बे नङा। ब्रिटिशफ्रा फैनानै जोंखौ नासयफैदों आरो बा जबरदस्ति
खृष्टान खालामफैदोंबो जानो हागौ सोरखौबा बेफोरबायदि मोनसे गाज्रि रेकर्ड थालांदों नाथाय बे ख्रिस्टियाना खुन बेसेबांबा सिगांनिफ्रायनो जोंनि भारताव दंखायोमोन स' हामबायसै लोगोफोर अब्ला नायलांदो आंनि बे भिडिअखौ बे समावहाय खोब दुखुनांथाव आरो नायनानै नोंथांमोना सिन्था खालामदो मा खालामजायो आरो माबादि फोरबोनि गाहाम बाथ्राखौ बबे समाव खोन्थानांगौ खोन्थानाङा बेफोरबायदि आरोखि स' हामबायसै नायलांदो बिल्कुल ये मत समझना पुलिस खड़े तुम जबान लड़ाओगे ना सारे को ठोकूंगी यहाँ समझ में आया ज्यादा अगर दमता दिखाया ना अगर सेक्टर में आकर तो यही गाड़ के रख दूंगी बता देती हूँ समझ में आजा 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 बारात में है तो कहाँ दूर में है सामने सामने तो मार सकती हूँ चिंता नहीं करना है ना हाँ मार सकती हूँ बिल्कुल ये मत समझना पुलिस खड़े तुम जबान में आया ज्यादा उजंडता नहीं दिखाना मेरे पास यहाँ सेक्टर में आके हाँ सेक्टर में नहीं आना बात खत्म समझ में आया सभी को बता रही हूँ कहीं भी दिखेंगे खुला छूटा मेरे तरफ से तबीयत से ठोक लेना महिला हो पुरुष हो कोई फर्क नहीं पड़ता अगर हिंदुत्व को दांव में लगाने आए हो तो मारने के बाद मेरे को बुला लेना समझ में आया पकड़ो इसको और चलो थाले में अरे ये भी उड़ीसा से है कांटा बांजी अरे कहाँ रहते हैं इन लोग जैसा खटिया रहते कहाँ ग्रुप में कहाँ पर रहते हो फुल एड्रेस हम लोगों को चाहिए सारा थाना में चलो जहाँ जा रहे थे सारा घर खाली करोगे तुम लोग 50 मुद्रा में हूँ एक चीज बता दूं अब अगर तू घुसा तो तू देखना बोलो भारत माता की भारत माता की देश के गद्दारों को देश के गद्दारों को कौन होते हैं सुन लीजिए मेरी बात सुनिए क्या समझा रहे हैं प्रभु यीशु के बारे में प्रभु यीशु के बारे में ये बना हुआ है क्या बोलते हैं चर्च बना हुआ है चर्च में बुलवाइए माइक से वो कीजिए कि सभी लोग चर्च में आइए भगवान इनको ठीक कर देगा और आप सभी लोगों को झूठ बोलते हो बुखार का बोलते हो कि ये प्रभु यीशु का फूंका हुआ पानी पिला दो क्रोसिन मिला देते हो बच्चे का 10 मिनट के लिए बुखार उतर जाता है आप उनको गलत तो कर रहे हैं नहीं विरोध नहीं करते हो आप जो है बहुत होने हुए कीड़े हो आप दीमक हो इस देश के आपको मैं बता रहा हूँ ये बॉस होगा ना इसलिए चल रहा है इसी को पड़ेगा पड़ा भी यहीं पर ज्यादा बॉस बन रहा है तो अब सुनना बाबू आना अब सुनिए कहीं भी आप लोग हो ना सब जगह वायरल करना इनको बाद में बुलाना पहले इनको मतलब बुला करके कर देना जो बोलते हैं साथ पैर से उसके बाद इनको बुलाना इनको उठा के लेके चल दो बोलना अभी कल परसों से मिशन चालू हुआ हमारा भी टेंशन मत लो कर देते हैं समझ में चर्च में रहिए जहाँ आपको रहना है यहाँ कहीं नहीं दिखोगे इस एरिया वाली बात नहीं है समझ में आया ना कहीं नहीं दिखना ऑटो में आए थे ऑटो कहाँ है ऑटो बुक करके नहीं ऐसा है ये आते हैं ऑटो वाला छोड़ के जाता है फिर ऑटो बुला लेते हैं ऑटो वाला